मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बे जाहैबाय पुर्तगालनि फुटबल प्लेयार बयजोंबो मिथिजानाय क्रिस्टियानो रनाल्ड' बिथाङा जेब्ला 2018 मायथाइ अर्थात बे बोसोरनि फिफा वर्ल्ड कापआव जेननायनि उनाव बिथाङा गावनि फेमिलिखौ लानानै ग्रीस हादोराव थांदोंमोन। बै ग्रीस हादोराव थांनानै मोनसे जोबोद दामि हटेलाव थाहैदोंमोन। बै हटेलनि वेटारफोरनो बिथां फुटबल प्लेयार बयजोंबो सिनायजानाय क्रिस्टियानो रनाल्ड'आ 16 लाख रांनि मोनसे चेक होदोंमोन। बिथांनि बै रां होनायखौ नुनानै हटेलनि वेटारफोरा जोबोर गोजोननाय मोन्दोंमोन, सोमोनांदोंमोन। बेनि आवगाय रावबो बिथांमोननो बेफोरबायदि रां होफेराखैमोननो। क्रिस्टियानो रनाल्ड'आ सासे जोबोर मोजां फुटबल प्लेयार। बिथाङा गेलेनायावबो जोबोर आखा-फाखा। बिथाङा सासे अनसुला मानसि। बेनिखायनो बिथाङा हटेलनि बै कर्मचारिफोरनो 16 लाख रांनि मोनसे चेकखौ होदोंमोन। जायफोर बिथांमोना दासिमबो आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोना जाहाथे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होयो। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिख्रुइबो आवगायावनो मोनगोन। कमेन्ट खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। जों बयबो जों बर'फोरनि गेजेराव जोबोर मोजां मोजां फुटबल प्लेयार ओंखारनांगो। जेरैबायदि दा ISL आव हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' बिथांमोना मोनहांबाय। आरोबाव गोबां प्लेयारफ्रा जोंनि ISL आव मोननांगो। बेनिखायनो गोसो होनानै जों बयबो गासैबो बर'फोरा फुटबल गेलेनांगो। फुटबल गेलेनायनि गेजेरजों जों गावनि थांना थानायनि राहाखौ खालामनानै लानो हायो। फुटबलानो जाबाय बयनिख्रुइबो रां खामायनो हानाय मोनसे खेला। बेयाव गोबां लाख करर रां खामायनो हायो। बेनिखायनो जों बर' फिसाफोरा मोनफ्रोमबो बिथिङाव आवगायलांनांगोन। जोबोर खस्थ' खालामनांगोन। खस्थ' खालामोब्ला जों ISL नङा, बेनिख्रुइबो आरोबाव मोजां मोजां टीमाव गेलेनो मोनबावगोन, फरेन कान्ट्रिफोरनि। बेनिखायनो आं गासैखौबो गुरै खावलायो, नोंथांमोना गोसो होनानै गेले। जायफोर दा दावगाफुनाय सेंग्राफोर दङ, गोसो होनानै गेलेनांगो। अब्लासो जोंनि हारिया जौगागोन। खुलुमबाय।